ओमफ्राय नोंसोर मावनो रेडि खादा बयबो रेडि खा गोसोआव मोजां मोनदों दा आब'मोना आंखौ बिसिम लिंहरदोंमोन ओमफ्राय बिसोरो मा उद्देश्य लानानै आंखौ बिसिम लिंहरदों आङो बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानि दायो आब' नोंसोर दे आंखौ बिसिम लिंहरदों मा उद्देश्य लानानै लिंहरदोंमोन बिनि थाखाय गुवारैहाय मिथिहोनो थाखाय खावलायनाय थाबाय गिबियावनो एसके बड' ब्लग नायग्रा साफ्रोमखौबो आङो बरायग्रोनानै लानाय जाबाय जोंनि बेवहाय एसके बड' ब्लगखौहाय दिनैहाय बेवहाय लिंहरनायनि थांखियानो जाहैबाय जों मोनसे बे आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय चिरां जिल्ला बेवहाय जोङो आमगुरि लखिपुर गामियावहाय जोंहा मोनसे केटारिं ग्रुप जोङो दादों जों बेखौ दानाया जाहैबाय जोङो मोनसे ओंखाम खुरग्रा पार्टि जोङो बेखौ दादों जोङो बेखौ दानायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जोंनि न'खरफ्रावहाय माबा मोनसे जों सहाय मोनगोन खोमा मोनलांगोन होननानै जों आसा खालामनानै जों बेखौ दानाय जादों जोङो बे जेरावखि हाबायानो जाया मानो मिटिङानो जाया मानो जेरावखियानो इनभाइट खालामोब्ला जोङो थांनाय जागोन जेरावखि लिंहरना मानो जों बेवहाय कन्टेक्ट नाम्बारखौबो जोङो होनाय जागोन दिनैहाय जोङो बेवहाय लखिपुर गामिनि गासैबो सोद्रोमाफोर दङ जाहैबाय बे केटारिं ग्रुपआवहाय जोङो 30 जन सोद्रोमाफोर जोङो दङ बेवहाय ओमफ्राय जेनेबा नोंसिनि गेजेरनिफ्रायबो संनाय खावनायफोरनि थाखायबो जागोन नामा जेनेबा जोंनिफ्राय संनायनि गैथ'आ जोंनिफ्राय खुरनायनिल' गासैखौबो जोङो रायलायनायनि गेजेरजों जोङो मावगोन जोङो नाथाय जोंनिफ्राय संनाया गैया आरो राननाय बा खुरना होनाय बे दङ आरो जोंनिफ्राय ओमफ्राय फोसाबस्रांनाय मानायफोरनि दङ जोंनिफ्राय रायलायलायनायनि गेजेरजों जागोन जाहैबाय ओमफ्राय जेनेबा नोंसोरो गुबुन गुबुन जायगाफ्राव इनभाइट खालामोब्लाबो थांगोन नामा जोङो थांगोन जों कन्टेक्ट नाम्बार होखागोन जेरावखि जाया मानो गुबुन जायगायावब्लाबो जोङो कन्टेक्ट खालामोब्ला जोंखौ नांगौ जायोब्ला मावनो थाखाय बे हाबा हुखा जानाय नङाब्ला माबा मोनसे मिटिं बेफोराव मावनो थाखाय नांगौ जायोब्ला जोङो लिंहरोब्ला जोङो थांनाय जागोन आरो दाम दर मिलायनानैब्ला जों थांनाय जागोन आच्छा बिदिब्ला आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होसिगोन नैबे आब'मोना मोनसे सानखांनानै बेफोरबायदि ग्रुप दानाय जादों जाहाथे न'खर जानाय बा फिउचाराव माबा मोनसे उन्नति जालांगोन बेखौहाय नोजोर बोनानै दा 30 जन दङ नै मावनाय दांनायाव ओरैबायदि इस्पात बेबायदिनो मजबुत ओरैबायदि राफोद रुफोद जोबखानाय नायनानै लादो दा बयबो कन्टेक्ट खालामनानै लिंहरनो हागोन आरोखि ना बे आब'मोनखौहाय ओमफ्राय जेनेबा नोंसोरो बेनार टेनारफोर बानायनाय जाबाय नामा जोङो बेनारखौ बानायथ'नाय जायाखै जोङो दिनैनिफ्राय जोङो बेनारखौ जोङो दिनै फट' लाखांनाय जोङो बानायहैगोन दिनैनिफ्राय जोङो थांखि लानानै बे केटारिं ग्रुपखौ जोङो मावलांनाय जागोन ओमफ्राय नोंसिनि गुबै नामाखौ माखौ दोनगोन जोंनि ग्रुपनि नामानो जाहैबाय रस ग्रुप रस ने आच्छा अब्ला लोगोफोर बयबो निस्सय खोनाखाबाय जोंहा गोबांथार प्रयजन जायो मानो होनना बुङोब्ला गिदिर गिदिर मिथिं दावथिं बा माबा मोनसे गिदिर गिदिर हाबाफ्राव बेबायदिनो मावनाय दांनायनि थाखाय बेबायदिनो गोबां गोनांथि जायो दा बेनिखायनो नैबे लखिपुर गामिनि माखासे महिला आइजोफोरा आब'मोना ओरैबायदि मोजां सानखांनायजों बेबायदि हाबाफारिखौ खालामनाय जादों बा ग्रुपफोरखौ दानाय जादों दा निस्सय बयबो कन्टेक्ट खालामनानैहाय लांनो हागोन नैबे आब'मोनखौ जाहाथे बिसोरबो बेबायदिनो मोनसे प्लेटफर्माव आवगायलांनो हायो बेनिखायनो रायजो राजानि अनसायनाय नांगौ दा बेबायदिनो प्रयजन जायोब्ला बिथांमोना थांगोन बेबायदिनो कन्टेक्ट लालायनायनि गेजेरजों दा निस्सय नैबे आब'मोनखौहाय कन्टेक्ट लालायनानैहाय लिंहरगोन होननानैहाय बयनिसिमबो आसा आरो मिजिं थिहरनाय थाबाय ओमफ्राय नोंसोर मावनो रेडि खादा बयबो रेडिखा गोसोआव मोजां मोनदों दा समायना रमायना आयो बेसे समायना बेसे रमायना नै आजुंगारि बैराथिफोर हौवा फालिफोर दानो रोङा लुनो रोङा संनो रोङा खुरनो रोङा हौवानि दै गांगोरा